नै आइजों बाबाजों फैगोन नालाय बिसोरनोबो दिनै बिसिनाखौ बानायनानै दोनखाबाय नै रेडिनो गसाइगावआवथ' अखा हादों जाहैदों जानो ओंखायनो एसे लेट जाबाय आरोना फैगोन ना थेवब्लाबो जों बे बिसिनाखौ रेडि खालामनानै दोनखाबाय आरोना नै हायावसो उन्दुनांसै बिस्राबो आइमोनहा नै अलदर लाबोदों जि जानो लुगैखागोन आरोना अलदरखौनो ओमफ्राय दा अलदर लाबोबाय बेखौनो जानोसै आरोना बियो वाटार बैयो क्लाउड the forest बियो hill mountain Christmas tree the flower flower baca nung gयामोन जाहैबाय माखौ खालामनो हाया मोखां सुनाय ब्रास सुनायाव खालामनो हाया माबा थां दे गोलोमदै मोनामजोबबाय मानसिया गरमजोंनो दैनि सिथाव जानो बिबाय थायोमोन नालाय आइमोना मिक्सारखौ लाबोबाय नालाय नै आङो बानायथारबाय आरोना फुङावनो जाथारसै नै गावहाबो जानो लुगैनाय खालामो सामफ्रामबो सोङो आं व्हाइट कालार जाग्राखौ मा होनोमोनलाय होननानै सोंबाय थायो आरोना ओमफ्राय मिक्सार गैयिनि थाखाय आं बानायामोन नालाय नै दा बिहरथारबाय आङो जादो आइमोना थांबाय नै आं दा साफा खालामगासिनो आरोना नै थोरसि लथाफोरखौ आङो खि मा होनोमोनलाय सुजोब्बाय आरोना सुनानै आङो एबार जेनेबा आंनाथ' बेयाव दोनग्रा गैया नालाय शकेसफोर गैयाना सोनानै दोननो ओमफ्राय आं दाना मा खालामगोन बे थोरसि लथाफोरखौ सुनानै आङो फोराननानै मोजाङै फुगारनानै माबायाव सोनोसै आरोना मा होनोमोनलाय फालें सिङाव सोना दोनसै आङो बक्स फालें सिङाव आरोना बक्स फालें सिङाव जेबो सोखायाखै नालाय दा बेफोरखौ आं गासैखौबो मोजाङै फोराननानै सोनानै दोनसै नङाबा जि माबा जायोहाय मा होनोमोनलाय बेयाव खुलायाव दोनबाय थादोंमोन ना ओमफ्राय खांखमा खि मा खि जालाजोबो आरोना मारैबा मोनलाय लाङोना बेखायनो आं एबार सुनानै फुगारनानै सोहरजोबसै सिङाव आलासि फैबा बरनसै आरोना बेखौ बरनजोबखायाखैमोन आङो जायखिजाया बे माखासे बरनदोंमोन ना ओमफ्राय बेयावनो आङो गोसोखांबाय आरोना गासिखौबो सोनानै दोनहरजोबनोसै नांगौबा हानगोन होननानै आङो दा सुस्रांजोब्बाय आरोना ओंखाम संग्राखौबो एसे फोसाब नागिरबाय आरोना आङो नै गासिखौबो खालि खालामजोब्बाय आङो माखासे बुस्थुफोरखौथ' आङो सोहरजोबखानोसै नालाय जोंनो नांगौ साथाम जेनेबा बेबायदिल' आङो थोरसि लथाखौ बिदिल' दोनसै आरोना जों साथामनिल' खुरैबोथ' लाखाया जोङो बांद्रायबो माबा नांखाया नालाय ओंखायनो आङो बिसोरखौ गासिखौबो साफा खालामजोबसै जा मैला जानानै दं दा नै ओमफ्राय साफा खालामजोबनानै सोनानै दोनहरसै आरोना आङो जेनेबा बांद्राय माबा जायो जेनेबा गुलाय गुजाय जायो आरोना बांद्राय बुस्थु दोनबाथाय ओंखायनो आं एबार दोनथारला नांगौ खालि साथामनिल' माबा नालाय गिलास थोरसिल'सो नांगौ खुरैखौ बे आंना बिशालनिफ्राय बायनानै लाबोनायमोन आरोना रुटि जायोना ओंखायनो बायनानै लाबोदोंमोन आरोना आङो ओमफ्राय नायलाय गाज्रिसो ओरैनो जेन'बा मोजांसो नुयो स्लिमखाय लाबोलायदोंमोन आं सुनानै दोनबाथाय नै रानबाबो नायलाय मा जायो गासिबो मैखुन बेरजोबो आरोना नायलाय दस्रासो बायफिननांसिगोन बेखौ मोजां मोनासै आङो सुना दोनबानो हारसिंनो बिदिनो माबा जाजोबो बिशालनिफ्राय लाबोनायमोन मोजां नङा ओरैनो फैसा लस जाबाय आंहा नै बे टाइल्सआव मा जाखो जेन'बा एम्फौ जाजोब्बाय नालाय नै गोसोम गोसोम फिसा फिसानो आं थोरसि लथाखौ दोननानैनो गिलायलांबायसो जानोनो नैलाय नै एम्फौआ मानबायना नायलाय नै ओमफ्राय मा जानायनि बेबायदि जाखो जेन'बा बेयाव जेबो खालामानो थोरसि लथासो दोनो आं दाख्लै नुखादोंमोन बैयावबो मोखां सुग्रायावबो र' एम्फौ दङ आं नायहोनो नागिरदों
जि खारलाबायबाय आं माखासे गारबावबायसो आरोना नै बेथ' गिदिरथार नै मारै बिदि जाखो दे मुगैबायसो आं नैबावबो नै माखासे गारखादों आरोना दहाय फुगारनायाव मोन्दों आरोना आङो बै फिसाया आं टाइल्सआव मारै बिदि जानांगौ जाखो जेनेबा बेथ' साफासो मानिफ्राय फैनांगौ जाखो बेयाव एम्फौआ आं दैजों बे बेसिनाव गाहरनो लुनानै र' आं गियो एम्फौखौ हनै मोनसेया खनायाव सोरबा माजों सोमजिखांखो बे नै मासेयाथ' नै खारगासिनो दं नै नैबे ओमफ्राय मानिफ्राय जाखो बे आं दासो एसे आन्दाज मोनदों आरोना थारमाने बे ड्रेनाव थायोना बे पाइपजों फैखोना माखोथाय जेनेबा दालाय ड्रेनाव एम्फौ गोरलै थायोना गोसोम बेबायदिनो आरोना सेम बेयो एबार आं बेयाव जेबो दोनलासै थारमाने बेयाव फैबाय बे बेसिनाव बै मोनसे बेसिनाव फैदों मोखां सुग्रायाव ओमफ्राय बाथरुमावबो फैदों आरोना जेराव पाइप माबा दङ बेजों हाबदों बियो आं फुजोबसै रुमखौबो थाइजौबो लाबोदों नै थाइथामा मोननाय थाइनाया मोनाखै आरोना बानलु मैथा बांगाल मैथा सफैथारलायबाय आरो नै बेयाव दङ नाथुर गोरान नै आङो बे रुमाव दोनफैजोब्बाय गासिखौबो ओमफ्राय रुमखौबो फुखांजोब्बाय आङो माखासे नैबावबो दंबावोसो नै ओमफ्राय नायदो नै जि साफा मोजां खालामजोब्बाय आं नै दिनैना जोंना ओंख्रिफ्रा नैबाव दङ नाथुरबो दङ ना खर' ना गासिखौबो एग्लिजोब्बाय आङो ओमफ्राय थास' आथिंजों नाथुर गोरान ओमफ्राय नैबे दाउ बेदर जानो रेडि बानलु लाबोयाखै नैबाव दंखायोना ओमफ्राय आंहा रानग्रा ओरैबायदि मैला आङो बेथ' जागासिनो बाव दे जानोसैलाय होमबा ना ओंखाम जाखांबाय ओंखाम जाखांनानै दसे थाबाय दसे थानानै नै सोखाथारसै आङो बुस्थुफोरखौ नङाबा दा बावबा ओंखायनो आं नैबेयाव लाबोजोबखाबाय एबार बेखौ बोखारसै आङो बोखारनानै सोनोसै बे सेना हरै माबाया सेनलायनो बै थोरसिया बाबा बे सिङाव सोहरसै आङो One, two, three, start. It's starting already. Oh! गुफुंजोबो खाथि दाफै मैला जायो Okay. I'll get दोननांगौ हायो बाबा लास्ट दालां नोङो Which one? Oh. I like this one. No, I like this one. I like. I want to put in that side. Oh, I'll take this one. Where is the biggest? If you don't clean, what do I do?
हो गया नोंथोलाय नायहोफिन आं नोंथोलाय मादि जाबदों जोङो सानैजों If you don't hurt नै बिदि दोनथ'जोब्बाय उनाव माबा होनानै मोजाङै खोबनानै दोनफिनसै आरोना नुवाखै लेखा लिरग्रोजोब्बाय बेयावबो लेखासो फरायजोब्बाय बिसिनायानो जेरावबो गावनि नाम ओमफ्राय I need to write more now. साफा खालामजोब्बाय आं गावासो उन्दुबावबाय ओमफ्राय साफा खालामनाय लोगो लोगो गान्दुखौ खोरखिथिं लामदों आङो सान्दुं एसे फैयो नालाय आरो गेलेग्राखौ बेयाव बिदि गारलायबाय आरोना बियो साफाखौनो खालामबाय आङो बिसिनायाव माखासे थायो बेना बे नङा माबा खबार सोलाग्रा बेबायदि उन्दुनाङा थाइजौ जानोसै नै जि मोजांखा गेसाव गैथारा जाथारनोसै दामफ्ले जिरायनानै न' मोजांखासैहाय दहायसो जि माबाखादों आंहा बेयो एसे माबा नामाथाय गोखै मोनदां ना आं दहाय हानायाव नैबे मोनसेखौ जानाया गोदै मोनदोंमोन आं बेखौ माबा गोखै मोनदां बै गोदैसिन बिफा दहाय फार्स्टआव हानाया गोदैसिन नों जाला बाबाया माबागौमोन बे बिदैखौ लोंगौमोन बियो सेबनानै दहाय नुदोंमोन थारमाने उन्दुबाय आरोना लेखा फरायनो थिननाया गाबोन बिराद टेस्ट दंबावोसो ओमफ्राय लेखा फोरोंदोंमोन आरोना फोरोंनायावनो दसे आं बाहेरायाव ओंखारनानै मा जाखो मालाबानो उन्दुलांबाय बाल गथ'आ ओरैनो बाखायोना लेखाखौथ' फरायनो ओमफ्राय दाना उनाव आं बाहेरायाव ओंखारथ'बाय आङो दसे लिरबाय थादोंमोन मानसिया ओमफ्राय लिरबाय थानायानो दाना मा जाखो लिरबाय थानानै उन्दुनो ओंखाराखै बेयो बायो आरोना बिदिनो उन्दुफ्लानानै थायो आरोना उन्दुनाय बायदि लेखा फरायनो बाबाथाय ओमफ्राय आङो दिनैबो थगायदों नामा सानदोंमोन आरोना ओमफ्राय थगायाखै आरो उन्दुहोबाय आङो दसे उन्दुथोंसै दायो दसे थानानै फोजानोसै होमबा दिनैनि ब्लगा एसेयावनो फोजोबनाय जाबाय आङो नोंसोरखौ नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनलायफिनसिगोन आरोना